आच्छा बे मामोन गाइखेर मानि गाइखेर बियो मोसौनि गाइखेरमोन पनिर बानायनो होननानै पनिर बानायदोंमोन आङो दा पनिर जानायखाय सिथर सिथर हानानै एवनानै जानो होननानै बानायबा दाना सारायावनो गलिजोब्बायसो सारायाव गलिजोब्बाय औ बेखौ बियो नुनायाव गाइखेरमोन गाइखेरसोमोन दाना उनाव जेब्ला फुदुंबाय अब्ला गावनानै बिनि माबाखौ गावनायनि बिगाबखौ आहा पनिर बानायनो नागिरबाय औ बानायबायानो आरो जाबाय पनिराबो गथा गथा औ बेनिफ्राय दाना दिनै अखानायै जानो होननानै एवबा सारायाव गलिजोब्बायसो प्लास्टिक बायदि नंगौ आच्छा होमबा बियो प्लास्टिकनि माबा गाइखेर औ प्लास्टिकनि गाइखेर दे दोनलाय हायाव दोनलाय रायजोफोर खुब साबधान गाइखेर लाखिनाया नाय बियो एकदम बियो नाय बियो एकदम प्लास्टिकनिसो गाइखेरा साबधान गाइखेर लाखिनाया खुबनो 2 नाम्बार डुप्लिकेट ओंखारबाय बियो नाय एकदम बियो लकडाउननि गाइखेर लकडाउनाव बियो फानदों मानसिफ्रा खिन्थु मानसिफ्रा जानोब्ला लाखिनाङा बियो प्लास्टिकनिसो नै साबधान गाइखेर लाखिनो रायजोफोर मोनसे दानो प्रमान मोनबाय नै खोब बियो डुप्लिकेट नोंथांमोना गाइखेर लाखिनो साबधान जादो बियो प्लास्टिकनिसो एकदम प्लास्टिकनिसो नै नाय एकदम बे फुरा प्लास्टिकनि बियो जेब्ला बेखौ फुदुङो अब्ला बे फुदुंनाय लोगो लोगो बियो एकदम प्लास्टिकसो ओंखारबाय खिन्थु बेखौ फार्स्ट नुनायाव बियो एकदम गाइखेर बायदिमोन जेब्ला बेखौ फुदुंदों अब्ला फुदुंनाय लोगो लोगोनो प्लास्टिकनि ओंखारबाय खोब साबधानसै गाइखेर लाखिनो थाखाय रायजोफोरखौ साबधान होनाय जाबाय हामबायसै।